हेलो गाइस आमदे दामदे बोरै खबरफ्रा आरो नै आं दिनै भिडिअ बानायनो सानदों मोनसे बरिं थानाया बोरै जायोना दिनै माने बेखौ देखायनो सानदों आरो आं जों लोगोफोरनो ओमफ्राय नायनोसै बोरै बरिं जानाया बोरै जायो होमबा नायलांबाय थादो लोगोफ्रा होमबा थौदो लेट्स गो स्टार्ट बानायनोसै होमबा लेट्स गो गाइस बरिंआथ' बरिं हसा बरिंआनो नांमारदों आरोना होमबा आं नोंसोरनो नै आं मा खालामदों बरिंआव आं नोंसोरनो देखायनो सानदों माने होमबा गाइस नोंसोरो नायलांबाय थादो होमबा थौदो नायनोसै गाइस नै वाय थांनो वाय मानो जागासिनो दं आंथ' बिराद फाग्लानि एकदम मा जागोनथाय दिनानो बेबायदि मा होनोना होमबा नै आं गामियाव न'आवनो दङ दा बर्थमान एकदमबारे बरिंआनो एकदम आं हाला टेनसन बायदि जाहैबाय फाग्लासो नैबेनो आरोना दिनेशपुर गामिया ओमफ्राय गलाघाट डिस्ट्रिक्ट सिसुपानि मेरापानि थाना दिनेशपुरा बेनो आरो माने जोंनि एकदम माने दुब्लिफोरानो बिराद गुवारखा नै बिराद फाग्ला जोंनि गामिनि मन्दिरा नैबे आरोना जोंनि गामिजों बिरादनो नागालेण्डनि गारि थांबाय थायो थांलाय फैलाय आरोना माने साउथ फिल्मनि गुन्दाफोरा जेरै एक्टरखौ बुनो थाङोना बेफोरबायदि लाइन 10ता 20ता फैयो आरोना फाग्लासो एकदम खर'फ्रा हाबवा फार्स्ट टाइमावथ' गाज्रि साहाबलांखायो मा बुंनो एकदम हांसो दाउ अमा बेफोरबायदि हख्लायलांखायो एकदम दा बेनो आरोना मोजां देखायनो सानदां होमबा नायलांदो नोंसोर जोंना गेटआबो नैलै मा फाग्लासो गेटआ आं बेखौ खानि नामा नोंसोर होनबा नायलांबाय था आं मा खालामदों मा खालामाखै दा बिदिनो आरोना न'आव थानायफोरा माने मा खालामो मा मानो जानानै बिदिनो उल्था पुल्था खामानि मावबाय थानांगौ जाहैयो पाइपआबो नै रिदिं रिदा दङ दै पाइपआ गाइस बेनो आरोना आंनि न'आ नायनो हागोन नोंसोर होमबा आङो प्लास लाइनि ना मा होनो प्लास मानो होनबा खेबना बोनो गुनाखौ बिराद गरमलै दिना नै होमबा आं प्लासखौ लाबाय आंना बेयावनो थाजोबो बुस्थुफोरा बेनो आरोना आंनि बेडआ बिराद लेथ्रा थाखायो आं फाग्ला होमबा थौदो बानायनोसै गेटखौ जिला जोब्बाय ओमफ्राय गाइस नायदो जोंना बाबानि बाइकआ ओमफ्राय नैबे आरोना आंना बासन्तिया हाब्रुथार मैया लोगोफ्रा लांदोंमोन बेयावनो पागलफ्रा हाब्रु सालायो बेयावनो हाब्रु नांजोब्बाय आरो नै गाइस हाब्रु नांजोब्बाय होमबा गुनाया अबाय थाखो मोनबाय गाइस गुनाया मोनबाय होमबा थौदो बानायनोसै ना मा होनो गाइस होमबा नायलांबाय थादो नोंसोरो आं बानायनोसै गेटखौ रोंबाबो रोङाबाबो बानायनांगौ गाइस नङा बेखौ कमेन्ट खालामनानै बुंहरदो गाइस सोलोंनांगौ माने जेखौ रोङा बेखौ सोलोंबाय थानांगौ बेनि थाखायनो माने आं बेखौ दा बानायदो आरोना दिनै होमबा नायलांबाय थादो दा नायदो होमबा लागायनोसैलाय स' गाइस मोनसे खामानि निपटायबाय आं होमबा थौदोलाय होमबा आरो मोनसे खामानिया निपटायनोसै स' गाइस मोजां जाबाय नै दा दहाय गेवलायोमोन नालाय ओमफ्राय दा आं बानायबाय आरो दा ओमफ्राय बेखौ दोनसैलाय ओमफ्राय गयखौ खननानै आङो फबगोन आरोना होमबा नायलांबाय थादो नोंसोरो गाइस आं नै बाल्थिं लाबाय नैबे खिथुउनथिं आरोना जोंनि न'नि खिथुउन साइडआव बेक साइडनि ओमफ्राय गया नै जाबाय नैबे नागिरनांगोन बेसेबां दं बेसेबां गैया होमबा खननोसैलाय
टुफ टुफ होननानै खनबाय आरोना आङो बेसेबां बुरजा ओंखारो नायनोसै बाल्थिं मोनसे जाबाय माथो फिसाजों बाल्थिं आइसा आरो बेसेबाबा बुरजा ओंखारबावगोन बुरजा ओंखारबाथ' मोजाङानो नङा नङा नैबे आंना हायाबुसाया गोदोनि हायाबुसा बिराद फाग्ला सालायखायोमोन आङो माने 400सो खारखायो स्पिडानो फाग्लासो बिराद 400निफ्राय माने आं माने थाबथालायो माने आं फाग्ला गाज्रिखा नै बे बानलु फिसाजाद थाइथों जानो होनलायलायथारगोन जों आलुनिया बिराद फाग्लानि आलुखागोन जोंनावथ' गायस होनबा नै मन्दिराव दङ जों मन्दिर साइडआव दङ खनबाय आं नै जावगोन फबगोन आरो आं माने दा आरो बेखौ लखबग्रोनोसै लखबबाय आरोना आं बेखौ ओरैनो ओरै लखबबाय बेयाव दङना हनै माथो बेयावबो दङमोन थाइसे बिराद फाग्ला हनै मेरला दङ सिङावनो फाग्लासो माथो बुंनो नाङा थाखुमालाबायनानै दं नालाय थोद फाग्लासो खदाला बेयाव मोनलायबाय आरोना बिराद फाग्लाखा जाबाय बियो बे मोनसे मोननै खामानि निपटायबाय आङो ओमफ्राय दा आरो मोनसे खामानि दङ मा खामानि दं जेबोनो गैया माथो गरमाबो गरम जाबाय गाज्रिनो बे मोननै जालायबाय खामानिया ओमफ्राय आरो दा मा दं होनबा नायलांबाय थादो आं देखायलांबाय थानि आङो मेंबाय आरोना गासिनो ओमफ्राय बेखौ जावनाया खदाल जावनायाल' धेमाल नङा जावनायाबो गाज्रि मेङो सिनस्रि सायो आखाइ सायो बेफोरनो आरोना ओमफ्राय दा आङो बेफोरखौ मावखांबाय खामानिफोरखौ मावखांनानै ओमफ्राय दा गेटखौबो खाखाबाय खाखानाया ओमफ्राय दा आं रेस्ट लादों दा नै फेनाबो सोलिगासिनो दं फांखाया आं बिराद गरम मोनबाय गोलोमजोब्बाय आथिं आखाइखौ सुजोब्बाय नालाय आङो दा एसे फ्रेस मोनबाय आरो होमबा स' गाइस आङो सानदों जे भिडिअखौ दा बेयावनो फोजोबनो होननानै बाराबो गोलाव बानायथ'ला लाइक उनाव नेक्स्टआव आरो लोगो मोनफिनगोन आरोना ओमफ्राय लोगोफोर होमबा आंना मा होमबा गाइस होमबा उनावहाय लोगो मोनफिनसिगोनलाय स' बाय टाटा